Hello everyone, good morning. Welcome back again my YouTube channel. गिबियावनो आंनि YouTube channel नायगिरि नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय जाबाय। आंनिफ्राय ओंखारनि दै नोंथांमोननो जिखिनि हायो देखायलांनो नाजानि। टेन्टखौबो देखायनि आङो माबादि टेन्टआ बेबादिनो गाइस। टोटेल 7 जनसो उन्दुजाखायो आरोना। मार गुवार बरियानो। लेबबुखा गोरबो खुंगुरफोरा दाबो उथियाखै। बिथाङा गरम मोनाखै खोमा दै। मोनसेयाबो बेबादिनो सेम बेयावबो आरो सासे ब्र'आ सिखारथ'वाखै फुल उन्दुनाया एसे लेट जाजोबदों नैबेयाव टार्कि दाउ दङ दै नैबे जोला खोमा जोला नयो नैबे इनि उनाव जोलाया नै इफोरबादि गुवार गांसां स्रां जायो बरियानो नै गोदोर जायो आरोना जब्दनो आंदो मिलायबादि गाबनाया आंनि फेन जाबाय इसोरो नायथावथाव आरोना दाउआ अनथावथावनो नैबे जोला दे गाइस इनि उनाव जोआ नै इफोरबादि जायो जोलाया माने उनथिङै नै बास्रा माने दावराय बादि जायो आरोना सेम आरोना दावरायाबो बिदिनो जोलाया बेफोरबादि जायो नै दा जोङो हिमांसुदो आंदो बेरायगासिनो माने इसोर दासो फ्रेस जागासिनो आरोना उथिनाया इसिना लेट जाबाय दा जोङो खानायदोनो मर्निंआव पुरा सानैबो सिखारना दुगैखाबाय दा एसे बेरायदो फ्रेस जाखानानै जोङो खानायदो दा नोंथांमोननोबो देखायलांबाय आनोसै मर्निंआव माबादि जायो नङा होमबा मर्निंआसो मोजां जायो बेनि उनाव नैथिं नाइट टाइमाव लाइन सट होजोबो दै गाइस जेरै जिब जुनारफोर माने सेफनि थाखाय होयो आरोना जेबो जायै बादि सिकिउरिटि बेनि उनाव दोङो नैफोर सिंगेल टेन्ट खोमा न' मोनसुब्र सिंगेल बा डुवेल टेन्ट बेफोरबायदि जायो आरो टेन्ट मोनसे दोङो इयाव फिसा आरोना जोंनिसाय मिनि टेन्ट फेमिलि जों जाबाय फेमिलि टेन्ट लादोंमोन खिन्थु इसोरो मोनसे भुल खालामदों जोंखौ सान्दुं गोसायावनो होना होदों न' बिदि खालामनाङामोन आरोना दंफां सायाफोराव होनायबा मोजां जागौमोन मानो होनबा हाजो सेराव सान्दुङा माने फास्ट गोलैयो आरोना डाइरेक्ट गोलैखायो ओरैबादि ब्रां मोनदो सोबबो जाय जिरायो उथिनांदो उनाव लागै बेफोर जायगाया बुहुत मोजां जागोन आरोना गाइस दाथ' नैबे बारा गोबावबो जायाखै अनलि 3 months 4 months जाबाय आरो नै नुनो मोनगोन नोंथांमोना दिरुंनि दालां बेनो जाबाय बोरसि दैमा बारनायनि आगैलाय सारि थौ हिमांसुब्र' थौ दे नों खनसे रोजाब होमबा खनसे रोजाब आं सल' खननो रोङा मोसानोसो रोंगौ दे खनसे मोसा होमबा माने गाइस आं बुंनि आरोना नैयाव जुदि फैयोबाथाय इफोराव गाखोबा फैसा चार्ज एक्सट्रा लायो 300 ना 200 लायो ना इदि जायखिजाया लायो आरोना दा फोरमायगोन नोंथांमोननो मर्निं टाइमावनो पकेटावनो गाखोनो दा खिन्थु जोङो मर्निं टाइमावनो उथिनानै बिना पैसा उस पार हम लोग घूम रहा है गाइस नोंथांमोनाबो जुदि हर थाफायोबाथाय फ्रियावनो दालांफोरखौ गाखोफायनो मोनगोन नों सिगां जाग्रोदो गोलैलांबाथाय सेस आरोना मोनसे मांकिनि एक्सपिरियेन्स दं बरियाखा दालाङानै जोङो नै दा थाबायलांगासिनो गोबां मावो आरोना हिमांसुआ उनाव फैनो हाबाथ' आरो बांसिन ज्लिक्सलिं जागोन बया मावो नै जुग्लुक्सलिं फार्स्ट टाइम गाखोदो आरोना गोबां मावनाय मोनदों आङो माने भिडिअ खालामलांनोबो गिखांखांसो मोनदो आङो ससे थांनानै फैफिनबाय दै हायाखै आङो माने बुहुद मावदो नैयाव सायाव खायो खोमा दै नै दिरुं सायाव खायो खोमा ओंखायनो मावसोदो गेजेराव माने बुहुद मावदो ओंखायनो आङो रिटार्न जाफिनदो आं गिनाय मोनदो आरोना गोलैलांबाथाय बायसान्सआव रिक्स दोङो दा हिमांसुब्र' हागोन हाया नायनि स' नोंथांमोन आं देखायबाय आंनि ग हिमांसुब्र'आ नै जोंना थांगासिनो नै दा इयाव फ्रेस जाखांनानै ब्रेकफास्ट खालामनो फैदों जेब्र'आबो दासो सिखारदो दै मुब्रु गुड मर्निं एभरिवान बिथाङा माने जों लिंहरनायखाय फैथारबाय आरोना
जोङो मैया माने लिंहरथारदो ज'नो नाइट स्टे खालामनि होननानै जेकब्र'खौबो लिंहरबाय आरो ना इयाव माने दा मानोमोन कफिखौ ब्रेकफास्टखौ फ्रियावनो होयोमोन न' दाउदैजों दा जोङो ब्रेकफास्टखौ खालामनोसै गोरबो खुंगुरब्र'आ दासो सिखारना फैखादो दै लास्ट उन्दुनायाबो लास्ट जादों बिथाङा बुजादों ओइ उथिदो होनना ओरैबायदि गरम न' गरम फोजोबबाय आंखो टेनाव नांखाबाय सान्दुंआव टिं टिंनो सायाव नांगौ नोंसोरो सायाव नांगौ फोजोबबाय दे ब्रेकफास्ट खालाम अके ब्र सेम टु इउ गुड मर्निं स्टे थानो हायो नोंथांमोननो देखायनि आङो बरिया खारना सिङाव माने नुनायावथ' मार बरियाखा सिरिफोराबो नै कालारिं ओरैबादि काटनिसो बानायजोबनाय आरो ना सोब नोंथांमोनाबो फैनानै थाफैनो हागोन बम लाक्जारि टाइप आरो ना गोरबो खुंगुरब्र'आनो थानो मोनाबाबो फिलिंखौ लादो फिलिंस लाबाय बिना बायसियाव बरिया बाथरुमफोरा नै रुमा बुहुत साफा आरोना गाइस बुहुत मोजां जुदि नोंथांमोना थाफायोबा प्राइसा गोलैगोन इयाव साथामाव 3000 आरोना आरो जुदि साबा साब्रै बिदि जालाङोबाथाय बारायलांगोन आरोना प्राइसाबो रुमनि इयाव मालाबा फैना थाबायनो लुगैना लुगैदोब्रा बहुत एक्साइटेड बारनि बिदि नांगोलै जोंना इदिया गैयाना खमना ओंखायनो जोङो टेन्टआवसो थादों नङाबा जों थागोन ओरैबायदि लाक्जारि हाइटेक फेसिलिटि जागोन बेयाव उनाव फैनो नाजागोन ना ब्र मानसि जागोन नालाय दिनाव मानसि जागोनसै गावनि आथिङाव गसंलांसै गसंगासिनो बारनायाव बारा देबायसो उनाव नायनोसै जुदि समायफोरा मिलायोबा आरो भिडिअखौ बारा लालायला बहुत गरम देना ब्र दा बिथांमोनखौ जों लांगासिनो इसानियाव थाहैगोन जों दिनै बाक्सानि आलासि हिसाबै इयाव माने जिपलाइनबो गाखोनो हायो आरो ना नोंथांमोना फैनानै गाखोनो हागोन आरो इयाव मोनसे ब्रिज दोङो नोंथांमोना ब्रिज खाथियाव फैबाथाय नुनो मोनगोन दिरुंनि ब्रिज खाथियाव फैबा राइन' इक' रिजर्टनि भिउफोरखौ मोजाङैनो नै मार बरिया नुहुरखायो आरो ना भिउखौ न'फोरखौबो बरिया स्टाइलाव बानायनायदो नै बेनो जाबाय दिरुंनि ब्रिजआ खिन्थु दहाय गाखोनानै आङो हायाखै आरो ना पार जानो गिनाय मोनखांदों माने फार्स्ट टाइम नालाय नोंथांमोना फैनानै इयाव ट्राइ खालामफैनो हागोन दिरुंनि दालाङाव थाबायना नायनो जोङो नै दा बेनिफ्राय थांसै टेन्टनिफ्राय माल माथा दिहुननोसै बोथोरा सोलायना होबाय अखा हाना होबाय गाइस स' भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबनोसै जों दा थांहोलांनोसै बे जायगानिफ्राय माने अखाबाथाय दैखौ बारनायानो दे गाइस ओंखायनो जोङो बेनिफ्राय थांसै बाय मार अखा हाना होबाय बाय